हाय गाइस दिनै जोंना मिस्टारा टाउनाव लेंबोबाय थानायखाय आं फैफानाय जाबाय मानोना दिनै बियो बिराद हारसिं फैनो बादोंनो ओंखायनो आं फैफाबाय दा मा होयो दै बियो लेंबोनायनि आंखौ नैबे जाहैबाय उदालगुरि कलेज लोगोफोर सान्दुं दुंनायखाय दिनैसो ओंखारनो मोननाय बायदि मोनलायलायदों बोथोरनि थाखायनो जेरावबो ओंखारनो मोनथाराखैमोन ओमफ्राय दिनैसो ओंखारनो मोनबाय सान्दुंबो दुंबाय अखाबो हागाबाय बिराद मोजांबो मोनबाय आं दासो स्रां स्रां बे गासिबो उदालगुरि कलेज गोजा लोगोफोर नैबेसिम नैबे जाहैबाय उदालगुरि टाउनखौ जों मोनजेनबाय दायो बिशाल मार्केटाव फैफिनलायबाय जोङो दिनै आं माने दाखालि नांगौ जिनिसखौ मोनलाङाखै नालाय ओमफ्राय दिनै आंनि मिस्टारजों फैबाय आङो माल जिनिसफोर बायनो बिराद मोजां बेयाव खमनि मोनो आरोना ओंखायनो आं बेयावल' मोजां मोनो बायनो Ngelai, hamu. Lade. Isang beda, dah mah fresh ah. Gelai, saragan deh, saragan. कुर्ता दं नै नायलांबाय थादो बारा दाम नङा खमनि गोजासो सोरबाफोर लांफैनो हागोन प्राइसआबो एसे खम 219 फोरल'सो बारा दाम नङा Lade semua den. Kenapa boleh? Lade. बारा माल बायनो हाया लोगोफोर फैसा गैया नालाय ओंखायनो फिसा जिनिसखौनो लांफैबाय जोङो एकदम फिसा जिनिस दायो गोजौआव नायनायबावसै नुबानो लानो लुबैयो मा लांफैदोंलाय हा एक घन्टा खायो
मिथिया आङो बेसे गोबाव जाखो स्पन्सनि गानबा जि मोजां मोजांखा आंजों जानाय नङाहाय बे गोदोजोबो ना सेबथा आंखौ लेंबोनायनि बिनानै लाजोबगोन आं बेयाव दिनै साला मानो लेंबोआ नों आंखौ लांसां लादो मा लाखो गैया जेबो लायासै महिलानावसो लादों दे औ आंना फेरेन लाबलियानो जायोलै फेरेन लाबलि सोर गाज्रिबासो फेरेन लाबलि फुनलाबायनो नागिरो मोखाङाव फोजाजोबो नोङो बायना होनायाबो मोनसेल' बायना होथारबाय Kesuai इउक' बेंकआव दसे हाबनोसै एसे खामानि दङ नालाय माला जागोनसै एसे गोबाव माबा मोनसे जानो लुबैबाय लोगोफोर ओमफ्राय जों दायो कारगिलाव हाबफैबाय रेस्टुरेन्टआव Which gereja itu? Hampir nih, jadi hampir bila bawa sopi bayang nane, jadi hampir. Nuna orang tak bersuka ya? Labuhan berada lasine. Anu musim lah. दाबो मोनजाया जि गोबाव नेबाय दासिमबो सफैया जोंना जाग्राया नै बिथिंनिफ्रायसो चिकेननि दा निट Sauminku sadar rolku lawa sih, deh ya pasti kok. Salam lawa rolku, mense.
जाखांनानै दसे टाइम पास खालामबाय जों बेयावनो जिरायथ'बाय ओमफ्राय बिनि उनाव थांनोसै मोजांखा दसे जिरायलाबायबाय जोङो बेयावनो नैबे बिमार्टआव मोनसे जिनिस लानांगौ दङ नालाय आङो नैबेयाव दसे हाबहैनोसै गारि गाज्रि जाना होनानै मादैमोनजों दसे थाफैबाय आङो ओमफ्राय कारेन्ट थांदों सिबायफ्रा गिसिबसो सिबनानै दंगासिनो दा बेसे गोबावजों जायो गारिया दसे जिरायबाय थानोसै दसे नेनोसै कारेन्ट फैबाय दासो थान्दा थान्दा मोनलायलायदों ने मादै कारेन्ट फैबाय दायो दासो जादों गारिया ओमफ्राय जों दायो न'आव फैफिनबाय आरो भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय।